हाग्रामा महिलानि बाथ्रा बाव फैया, बिपिएफनि बाथ्रा फैलिया। मानोना बिपिएफ हिसाबै दिनै जोबोद दुरबल जाबाय। मानोना हाग्रामा महिलारिनि जे आगसि आगदा जे लिडारफोर दङमोन, बिथांमोना दिनै इउपिपिएलआव फैबाय। गोबाङानो दिनै बिजेपिआव थांबाय। दिनै बिथाङा हारसिङै जानानै दङ। दा बेनिखायनो बिथाङा ओरै हाख'वा ओरै हाख'वा जाबाय थादों। निस्सय जोङो फैगौ सेप्तेम्बर दानाव जानो गोनां काउन्सिलनि जे बिसायख'थि, बे बिसायख'थिनि थाखाय जोंनि दोलोआरि जिखिनि इसिङारि जिखिनि दाथायफोर, बेखौ जोङो थिग खालामगासिनो दङ। 40 समस्थिनि गेजेराव जोङो बोरैहाय मोजां मोनसे रिजाल्ट जों देखायनो हायो, बेनि थाखाय बुथ सनमिलनि जों खालामबाय थादों। दिनै सालबारियाव खालामदों आरो गासैबो 40था समस्थियावनो जों बेखौ खालामनो थांगासिनो दङ। अलरेडि क'क्राझार आरो चिराङाबो दिनै जोबगोन। दिनै जोङो बाक्सा, तामुलपुर आरो उदालगुरि, बेयाव जोङो खालामलांबाय थागोन। दा बे जों जाहैबाय जोंनि इउपिपिएल हिसाबै जोङो इसिङारि माखासे जिखिनि जोंनि दाथायफोर, बेखौ जोङो गासैबो दिनै थिग थाक खालामगासिनो दङ। हाग्रामा महिलानि बाथ्रा बाव फैया, बिपिएफनि बाथ्रा फैलिया। मानोना बिपिएफ हिसाबै दिनै जोबोद दुरबल जाबाय। मानोना हाग्रामा महिलारिनि जे आगसि आगदा जे लिडारफोर दङमोन, बिथांमोना दिनै इउपिपिएलआव फैबाय। गोबाङानो दिनै बिजेपिआव थांबाय। दिनै बिथाङा हारसिङै जानानै दङ। दा बेनिखायनो बिथाङा ओरै हाख'वा ओरै हाख'वा जाबाय थादों। निस्सय बेखायनो फैबाय थानाय बिसायख'थियाव हाग्रामा महिलारि बा बिपिएफनि जेनेबा बेयाव बाथ्रा फैया। जोङो इउपिपिएल हिसाबै मोजां मोनसे रिजाल्ट जोङो होनो हागोन। जोंहा बेखौ दिनैनि जिखिनि थासारि, बे थासारिनिफ्राय जों हमदांनो हायो। नैबे समाव बिपिएफआथ' सरखार दागोना थांनाय 4 बोसोरनै सिगांनिफ्राय गाबोन सरखार जागोन, समफोर सरखार जागोन होनबाय थादों। खिन्थु थाङै थुङै मा जाबाय? बिथांनि लोगो आफादगिरिफ्रा, बिथांनि जे जिल्ला आफादगिरिफ्रा दिनै गुबुन गुबुन दोलोआव बारलांजोब्बाय। बिजेपियाव दिनै बिस्वजित दैमारिया बारलांबाय, सोरबाया बारलांबाय। दा बेखायनो हाग्रामा महिलारियाव दिनैहाय एकदम जुनियर माखासे मानसिफोरखौ लानानै बिथाङा गिदिंथिंबाय थादों। बेखायनो रायजो राजाया नायो जे बिथांजों आगसि आगदा सोर सोर दंबावो, गैबावा। दा बेखायनो बिथाङा खुगानि बाथ्रा बुंदों, नाथाय प्रेक्टिकेलि बेखौ हयथ' निस्सय बिथाङा खालामनो हानाय नङा। फैबाय थानाय समाव बेयाव जोंहा एमसिएलए दंखायो जोंनि। आरो दिनैहाय इउपिपिएल हिसाबै जों बिराद स्ट्रं, मानोना गोजोन थासारि लाबोबाय आरो हारि माहारिनि गेजेराव दिनै फोथायलायनाय फैबाय। आरो जोंनि प्रमद बर', जोंनि आफादगिरि, बिथांनि सायाव दिनै जाथि माहारिफ्रा दिनै जोबोद मोजां मोनसे बिथांनि सायाव बिस्वासाव लाखिदों, फोथायनाय लाखिदों। आरो 26था जेन हारि माहारिफोर दङ बेयाव, बे हारि माहारिफोरनि भिजन डकुमेन्ट बानायबाय। गोजोनजों लोगोसे जोंहा निरापत्ता फैबाय। बे गासैखौबो लानानै दिनैहाय फैबाय थानाय सेप्तेम्बर दानाव जानो गोनां बिसायख'थियाव जों जे नैबे सालबारि समस्थिखौ जोङो मोजाङैनो उथ्रिनो हागोन, बेखौ जों नुदों। मानोना दिनैनि जि बेयाव फैनाय सुबुं अनजिमा, बेनो फोरमायो। आरो बियो दिनैहाय फैयै फैयै फैबाय थानाय सेप्तेम्बर दानाव आरोबाव बे बारायबावगोन, बे एकदम रोखाखा। Thank you.